गसाइगाव सुरिबारि CNI 34थि एनुवेल कनफारेन्स 2025 गसाइगावनि सुरिबारियाव जइन्ट पास्टरेट कमिटि डायोसिस अफ दुवार चार्च अफ नर्थ इन्डिया 34थि बोसोरारि जथुमा कक्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सुरिबारि CNI गिर्जा मोखांनि लांगोनायाव 23 जानुवारि खालारनिफ्राय लानानै 26 जानुवारिसिम जइन्ट पास्टरेट कमिटि डायोसिस अफ दुवार्स चार्च अफ नर्थ इन्डिया आफादा समायना रमायना साजायनायजों लोगोसे गाजा गोमजायै ख्रिस्ट सिबियारि जथुमा खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। गाहाय आलासि महरै बिशप बर' एभान्जेलिकेल लुथारेन गिर्जा काटलगुरि आरो मारिनां इसाहाक मुसाहारिखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों। सुरिबारि गामिनि खाथि खाला गामिफोरनि ख्रिस्ट सिबियारि बयखौबो बे बोसोरारि जथुमायाव फैनानै इसोरनि बोसोनखौ खोनासंफैनो खावलायदों खुंफुं आफादा। बे समाव बयनिसिमबो गुरैयै खावलायनाय नैबे जोंनि सुरिबारि CNI चार्च मण्डलियाव जेनाखि 34 एनुवेल कनफारेन्स 2025 दा 24 मोनाबिलिनिफ्राय लानानै 26 मोनाबिलिसिम बियो खुंजागोन। दा बिनिखायनो आं खावलायो जोंनि साफ्रोमबो बर' हारिनि ख्रिस्ट सिबियारि बिमा बिफा बिदा फंबायफ्रा बे गोजोन खौसेथिनि मोनसे मोजांथार टीमखौ जाहाथे जोंनि बे मानगोनां गाहाय आलासि बिथांनिफ्राय लोंहोर लोंहोर बयबो फैनानै बे इसोरनि जिउनि बाथ्राखौ खोनासंफैयो नैबे जोंनि सुरिबारि मण्डलियाव। बेनिखायनो आं खावलायबाय जाहाथे जों बेफोरबायदि इसोरनि बाथ्राखौ मोननो थाङै बाथ्राफोरखौ जों बेफोरबायदि आलासिनिफ्राय मोनोब्ला जोंनि जिबनाव सोलायनाया फैगोन। आं बेखौ बयबो जोंनि ख्रिस्ट सिबियारिफोरनिसिम गुरै खावलायो आरो बेजों लोगोसे जोंनि नैबे सुरिबारि मण्डलियाव नोंथांमोना बे जिउनि बाथ्राखौ खोनासंनो फैनायजों लोगोसे बेबो मोजां बेबायदिनो जोंनि इउथ्सफ्रा गोबां खस्थ' खालामनानै मोजां समायना रमायना इसोरखौ बाख्नायनायजों लोगोसे बे साजायनायफोरखौ डेक'रेसनफोरखौ खालामदों। बेजों लोगोसे नोंथांमोना गावनि फिसा गथ' गथायफोरखौ लानानै इसोरनियाव लाबोनायजों लोगोसे बेफोराव एसे एनै नायनानै गावखौ जे इसोरनि लामायाव आरोबाव आवगायनो हायो आं बेखौ मिजिंथियो आरो खावलायो। आरो बेबायदिनो साफ्रोमबो जों ख्रिस्ट सिबियारिया जेब्लानाखि जों इसोरनि बाथ्राखौ जोङो खोनासङो बे समाव मा जायो जोंनि जिबनाव मोजांथार बे मोनसे साननाय हनाया सोमजियो। बेनिखायनो जों बेफोरबायदि सम आरो खाबुखौ जोङो हगारनानै लानो नाङा माब्लाबाबो। जों बेफोरखौ अराय सम मानोना जोंनि बाइबेलाव बेबायदि लिरनाय दं बाइबेलनि लिरनायफ्रा बेबायदि आखर मोनसेबो गोमोरलांनाय नङा होननानै। दा बेनिखायनो जों सम थानायावनो बेफोरबायदि खाबुखौ जोङो बायनानै लानांगौ आरो जोङो फैनांगौ लोंहोर लोंहोर बयबो जिखुनु डिनिमिनेसनाव मानो जाया मानो। दा बेखौनो आं गुरै खावलायबाय बयनिसिमबो। थ' एसेखिनि थेंक इउ। बे समावहाय आङो गिबियावनो इसोरखौ हामबाय होनग्रोयो आरो बेजों लोगोसे हामबाय होनदों जोंनि गेजेराव जे मिडिया खबर लाफैनायनि थाखाय नोंथांखौबो हामबाय होनदों। दा जोंनि जइन्ट पास्टरेटनि जे 34 एनुवेल कनफारेन्सआ दुवार्स डायोसिसनि सिङाव थानानै जोङो दिनै नैबे कनफारेन्सखौहाय सुरिबारि पास्टरेट सुरिबारि मण्डलियावहाय जोङो खुंनो थाम थिम खालामबाय दिनैनिफ्राय आरो बे कनफारेन्सआ दिनैनिफ्राय लानानै फैगोन 26 तारिखसिमहालागै बे प्रग्रामा खुंफुंजागोन। दा बेखिनिखौ आं बुंग्रोनाय जाबाय। गाहाय आलासि हिसाबैहाय जोङो राइट रेभारेन्ड इसाहाक मुसाहारि सारखौनो जोङो गाहाय आलासि हिसाबै हांख्रायनाय जादों। बिथांनि जायगायानो जाहैबाय काटलगुरि अदालगुरिनिफ्राय जोङो बिथांखौ हांख्रायहरनाय जादों। प्रग्रामाव जोङो बेखौनो सोलोंलायनो थाखाय एफिसियसनि सारिथिनखौ जोङो लानाय जादों। खौसेथि आरो गोजोन बे बिसयखौ जोङो सावरायगोन। बे बिसयखौ लानानै ख्रिस्ट सिबियारिफोरखौ नोंथाङा मा बुङो? बे बिसयखौ लानानै जोङो बेखौनो आसा खालामो जे जोङो बे टीमनि दुवारैनो जोंनि ख्रिस्ट सिबियारिफ्रा मोनसे गावनि जिबनावहाय थुलुंगानाय लाबोगोन एबा गोसो सोलायनायनि थाखाय बे टीमावहाय गोसो होनानै खोनासंगोन जोङो बेखौनो खावलायदों
साफ्रोम डेलिगेटफोरनिसिम जेन' बे टीम बायदिनो गावखौ बाहायनो सर' खालामो।